Bihamlo sampai nggak hinjau keren nama mana? Hah? Hinjau keren nama mana? Thôi làm sao đây? Hinjau keren nggak boleh nggak pada. Nggak pada. Halo लोगोफोर आं दिनैहाय गामिनि मोनसे हाबाव दंफैयो दिनै नोंथांमोननोहाय मोनसे मोजांथार खौरां लानानै फैलायबाय दिनैहाय गोबाव समसिमबो नै बेफोरबायदि लाइफांनि सायमारा नुयिया दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों बे लाइफांनि सायमाराखौ नायलांदो माबायदि समायना गोदोनि जुगाव दंमोन दानि जुगावथ' गोदान मडेल ओंखारजोब्बाय बेनि थाखायनो दिनै फुराना मडेलखौ दिनैहाय आपग्रेड खालामफिनदों आरोना दिनै बे ओरैबायदि मोजां समायदों लाइफांनि सायमाराया नायलांदो लोगोफोर Hello लोगोफोर welcome to my YouTube channel दिनैहाय जों गामिनि हाबायाव नै बिथां जुलियास मामोनलाय Julius Wari. जुलियास वारिया दंफैयो बिथांनिया आंनि चेनेलावहाय आं जानानै दिनैहाय ब्लग खालामबायगोन बिथाङानो दिनै ब्लग खालामबायगोन लोगोफोर नायलांदो बिथांनि ब्लगखौ दिनै गोथार जुलिनि माबा दङ बेनिखायनो बिथाङा सोंनायसै मा बुंनो सानो बे चेनेलनि गेजेराव बिनानावा ना जेबो बुंनो साना आमाय बे चेनेलनि गेजेराव मा बुंनो सानो आदा बिजयनि चेनेलनि गेजेरावहाय महाय बे इउटुबाव रायलायदोरा नोंबो नाङालै आंनि इउटुब नोंनि फिसालानि हाबा नों खमसेखौथ' एसे बुंनो हागोनद्रा आमाय आंनि फिसालानि हाबा बेनि हाबाखौ खुंफा होना माबायदि मोनखो नों मोजां मोनबाय रा मोजां मोनबाय दाउ बयलार दाउ बिजनेसबो खालामो होनदों नामा आमाया औ बेसेबांथो मोनो दालाय दाउआखौलाय हा दाउआखौ बेसेबां मोनो दा 400 फारला औ फाल्ला ना केजि केजिलै केजि फारला हिन्जाव गोदाननि नामा मा नाम होनो बिहावनाव सोंबाय आङो हिन्जाव गोदाननि नामा मा नाम हिन्जाव गोदाननि नामा मा नाम दामा होबावदे नै एसे भिडिअ खालामदो आङो अमा जायोलै अमा जायो गोदोनि बायदि हाबा नै दिनैहाय लाइफआवहाय नुजाफैबाय नै लाइफांनि वाव गोदोनि बायदि हाबा नै लाइफां देंग्रानि आंबो बिदि लागोन गोदोनि जुगा नै दासो समायदोंब्रा आंबो बेबायदिसो लागोन हाबाखौ माइखौ लाइफां बिलाइजों नै बेसेबां समायदों बे जाबाय
आदैया खनायाव माथो गोदोनि बायदि समायदों दा गोदोनि बायदि लागाव बेवाय बेवाय दे होना हो जायो आङो लाब्राखौ बेवायनि होनायखौ जायो जाबाय बेवाय हाबा जाफैदों दिनै गामिनि हाबा लास्ट हाबा दिनैहाय लास्ट हाबा बायदि मोनजाबाय आङो देग्लायनि बोसोरावहाय बे जाबाय जोंनियानो सासे माबायदि मोनखो हाबा जानानै उनाव खोन्थानो रोङा आरो हिनजाव खोथा नालाय दायो हिनजाव गोदान लागोखौहाय बिदाय होनो नागिरदोंना नैबे समावहाय नोंथांमोननो देखायनोसै आङो
Dah, ayo. Neng kau mah. Dengan sila kak mah.